ARWAH Cave. And now we are going on where? ARWAH Cave. दसे नहालिका फल्सनिफ्राय फैनानै मोनसे भिउ ओरैनो दसे लागिनो फट' रिल्स लानो जों जा मोजां भिउआ नैलाय ओइ बांलादेश स' दसे फट' लानो लाखिथ'बाय नहालिका फल्सनिफ्राय फैनानै भिउआ जा मोजांखा परि जाबो दे भालके वाव जा मोजां भिउआ কোনে কৰি থাকিম চেঞ্জ ইয়াতে বজাং সফাই টিকিটা ওই বেস ARWAH Cave Aiting थांसै बिनिफ्राय बे खै किलोमीटर होनदों 20 minutes means 1 kilometer 1 kilometer ज़्यादा ना जोंखौ नै दोबथिंग्रा सासे ड्राइभार लाना लाखाबाय जों सप्तासेनि थागोन ना सप्तासेनि थाखाय बेनो खिथिगासिनो आरो जोंखौ थाबायना थांनांगोन 20 minutes नि जादा नां ठंडा है यहाँ पर जगह गेट सिङाव दायो टिकेट दानखांना केफ खाय गरं सिङाव नामा दैफोरा साफा गोजों जाखायोना लोंदोंथ' जायगाया थान्दा बिथिं आरामहाय ससे हायनायाव गरम सान्दुंआ खामबोजोब्बायमोन दा ओमफ्राय थान्दा बेयाव थाबायखांनानै जों भिउ पइन्ट मोनसे दङ इयाव सफैबाय Hei, apa nih? Apa nih? Nah, Brenka. Wow, jadi gak kena saya. उसको एक पोर्स में पोर का इसको का इनको पाएंगे इसका ब्लड डालता है तो एक जगह पे मिलते हैं इधर मिलता है कि ये वाला पोर मिलते ना जहाँ पर Si, masa. Kene ka lagi se? Konti? Mast. क्या बोलते हैं इसको? हाँ, वो घर पे रखे वो ठंड से. Mình phải bẹ thả bay way to get nè xin học gì ayo man santi thanda खोमसि जालांसिगोन बेनिफ्राय नुखाला जेबो आंबो मोरो एके एकान्थ जागाले हिदिना टर्टइस देखा पाइसे खोमसि
बोरैदों भिडिअ लाजायो दा बायगासिनो अनजिमाया देबिका जा थान्दा दैया जि गुसु जा मोजां बेरायनो मोनसे लोगोफोर दङ प्रियंका भबानि ओइथिंनो फै गिलुलु हारसिं हारसिं थाबो नाङा दा बेनिफ्राय ओंखारबाय थांलायनोसै बेलेगाव